हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं बेयाव नुनाय गासिबो टपिकफोरनि सायाव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय था जाहाथे नोंथांमोना बुजिनाय बायदि थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि गिबियाव होखानाय बायदि जों फार्स्टनिखौ रायलायगोन जाय फरायसा बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव फरायो बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां जाय बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव फरायो बिथांमोना गावनि रिजाल्टखौ नायनानै लानो हासिगोन जेरै B.Sc थार्ड सेमिस्टार आरो B.Com थार्ड सेमिस्टार आरो BA थार्ड सेमिस्टारा दिनै 22 मेआव बिथांमोना गावनि रिजाल्टखौ नुसिगोन नोंथांमोना UGCनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायबानो जाबाय नोंथांमोना बबे वेबसाइटआव नायनांगोन आं एसे नोंथांमोननो भिडिअनि खोन्थाना होनि बियो अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बे वेबसाइटआवनो नायनांगोन www.ugportal.in आव नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेयाव नोंथांमोना नुखादों थार्ड सेमिस्टारना दिनै 22 मेआव होगोन नोंथांमोना बेखौ दा नायबानो जाबाय दायो दा आं भिडिअ बानायसान्दियाव बिदि रिजाल्टखौ होआखै नोंथांमोना दा बेलासिफ्राव नुगोन नोंथांमोना बेखौ गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन थार्ड सेमिस्टार B.Com आरो B.Sc बिथांमोननिखौ होखाबाय जेनेरेल आरो मेजर नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेयाव रिजाल्टआवनो थाथों बेखौ बिदि रिजाल्टआवनो थाथोंसै आरो सेसनाबो बेनो थाथोंसै आरो सेमिस्टाराबो बेखौनो दोनदो बिनि उनाव नोंथाङा मा सेलेक्ट कर्स नोंथाङा मा कर्स लादों जेनेबा आन्डार ग्रेजुवेट ना पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना जुदि B.Sc B.A B.Com बा आन्डार ग्रेजुवेटआव गोलैयो नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेटआव होदो बिनि उनाव नोंथांमोननि रिजाल्टआ गाहायाव फैजोबखागोन नेटआ स्ल' बिदि सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव रिजाल्टआ फैजोबखागोन सोरनिया होदों बेयाव नुखागोन नोंथांमोना आर्ट्सनिया होथ'वाखै जेनेरेल मेजर गासिबो जोब्बाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन बिदि क्लिक खालामबा बेयाव नोंथाङा नुखागोन नोंथांनि बेयाव रल नाम्बारखौ एन्टार खालामदो बिनि उनाव 8+11 बेसेबां जायो बेखौ बेयाव एन्टार खालामनानै बे गेट रिजाल्टआव होबानो अब्लानो नोंथाङा नोंथांनि रिजाल्टखौ नुगोन दा BA फार्स्ट सेमिस्टार आरो B.Sc फार्स्ट सेमिस्टार फिफ्थ सेमिस्टारफ्रा होथ'वाखै जेब्ला होगोन आं बिनि सायाव भिडिअ खालामखागोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थ' जों दिनै 22 मे जायफोर आसामनि बाहेरायाव दं बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां जाय बिथांमोना आसामनि बाहेरायाव फरायनो एबा खामानि मावनो थाहैदों बिथांमोननो दिनैहाय आसाम गभर्नमेन्टआ 2000 सोनानै हरगोन बिथांमोननि एकाउन्टआव नोंथांमोना दिनैहाय बे फैसाखौ नोंथांमोननि एकाउन्टआव मोनगोन नोंथांमोना बेखौ नुखादों जोंनि आसामनि फाइनान्स मिनिस्टार एबा हेल्थ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार पेजआव टुइट खालामनानै बुंखादों नोंथांमोना बे फैसाखौ दिनै गावनि एकाउन्टआव हाबहैजोबगोन गोबांनानो बे फैसाया हाबाखैबो होननानै बुंदों माखासे टेकनिकेल इररफोरनि प्रब्लेमनि थाखाय बे फैसाया सोरनावबा हाबाखै होननानै बुंदों आरो लोगोसे सोरनाबा भेरिफिकेसन खालामनाया जायाखैबो होननानै बुंदों मानो भेरिफिकेसन नोंथांनावबो कल खालामदों जानो हागौ बेयाव नोंथाङा मोजां खोन्थायाखैबा एबा नोंथांनि जायखौ नोंथाङा न'खरनि नाम्बारफोर होदों न'खरावबो कल खालामदों बेयाव न'खरनिफोरा बायसान्सआव मोजाङै खोन्थाहरनो रोङाखैबा बेफोरनिया हाबाखैबो जानो हागौ आरो माखासे टेकनिकेल इररनि थाखाय बे फैसाया हाबाखै होननानै बिथाङा प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुंथिदों जिखि जाया मानो जायफोरना हाबदों बिथांमोननि एकाउन्टआव दिनैहाय बे 2000 फैबावसिगोन नोंथांमोना बे फैसाखौ दिनै नोंथांनि एकाउन्टआव हाबगोन जुदि सोरनाबाफोर हाबायबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय थ' जों दानिया नेक्स्ट साबदानि सायाव रायलायदिनि दा जोंनि आसामाव बेसेबां जन कर'ना भाइरास जाखो आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो एसे खोन्थाना होनो आं दा भिडिअ बानायसान्दियाव बेसेबांसिम भाइरासआ जों साग्लोबजाखो आं बिनि सोमोन्दै खोन्थागोन नोंथांमोना मोनथिनानै लानाया मोजां दिनै 22 मे 2020 आं बे भिडिअखौ बानायजासिमाव दा जोंनि आसामाव टटेल कर'ना भाइरास जानायनि अनजिमाया 212 जन जाबाय बिनि गेजेराव माखासे 54आ डिसचार्ज जाबाय माने बिथांमोना हामबाय बे भाइरासनिफ्राय माने बे बेरामनिफ्राय बारग'नो हाबाय बिनि गेजेराव दा जों एक्टिभ हिसाबै 151 जन मानसिफोरनि सोलेराव दा बे बेरामा एक्टिभ जानानै दं आरो बिनि गेजेराव दा जोंनि आसामाव टटेल कर'ना भाइरासजों थैनायनि अनजिमाया 7 जाबाय नोंथांमोना मोजाङै ससियेल डिस्टेन्स एबा मास्कफोरखौ लानानै मोजाङै सोलि जोंनि बर'फोरनियावबो बे भाइरासआ साग्लोबबाय दासिमाव मोनथिनाय बायदिबा जोंनि बर'नाव 3नि देहायाव बे भाइरासआ गाग्लोबबाय बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै हुसियार थानाया मोजां बेजों लोगोसे नोंथांमोना ससियेल डिस्टेन्स जेरावखि थाङा माने मास्कफोरखौ गाननानै जेरावखि थाङा ओंखार दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन जायफोरनाव जान दान एकाउन्ट दं आरो जायफोरा PM किसान नि फैसा 2000 मोनबाय थायो बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां होनांगोन जाय बिथांमोना जान दान एकाउन्ट दं आरो PM किसान दं बिथांमोननो कंग्रेस गभर्नमेन्टआ जान दान एकाउन्टआव साफ्रामनोबो 7,500
500 सोनानै हरनांगौ होननानै इण्डियान गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामदों कंग्रेसनि माखासे लिडार डक्टर मनमोहन सिं आरो सनिया गान्धी राहुल गान्धी मोना इण्डियान गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामदों साफ्रोमबो जान धान एकाउन्ट गोनां आइजोफोरनो 7,500 फैसा सोना हरनांगौ होननानै डिमान्ड खालामदों। बेजों लोगोसे इण्डियानि साफ्रोमबो जाय बिथांमोना पिएम किसाननि 2,000 फैसा मोनबाय थायो बिथांमोननोबो 2,000 फैसा सोनानै हरबानांगौ होननानै बिथांमोना इण्डियान गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामदों। जुदि नोंथांमोना बे डिमान्डआ भारत सरकारा गनायोबा नोंथांमोना बे फैसाखौ मोनगोन। बेखौ कंग्रेस गभर्नमेन्टआसो डिमान्ड खालामदों भारत गभर्नमेन्टआव माने बिजेपि गभर्नमेन्टआव बिथांमोना सोनानै हरनांगौ होननानै डिमान्ड खालामदों। जेब्ला बे डिमान्डखौ बिजेपि गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामो एबा इण्डियान गभर्नमेन्टआ सोनानै हरनो होननानै बुङो अब्ला नोंथांमोना बे फैसाखौ मोनगोन। जान धान एकाउन्ट गोनांफ्रा 7,500 मोनगोन आरो जाय बिथांमोना पिएम किसान मोनबाय थायो बिथांमोनाबो 2,000 मोननायनि चान्स दं। जुदि बे डिमान्डखौ जोंनि भारत गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामा माने बिजेपि गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामोबा नोंथांमोना बे फैसाखौ मोनगोन। जेब्ला एक्सेप्ट बानायो एबा नोंथांमोना सोनानै हरगोन होननानै बुङो कनफार्म जायो डिमान्ड खालामनायखौ एक्सेप्ट खालामनानै नोंथांमोना जेब्ला सोनानै हरगोन बा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअफ्राव बिनि आपडेट खालामना होगोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। थेंक इउ। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ बयखौबो लोगो मोन